खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदांस्रि मोसाहारि। बागानफारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया थुंगेबाय। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 22थि बागानफारा गुदि बर' थुनलाइ आफाद आरो 29थि बागानफारा दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया थुंगेबाय। थालखुसि गामियाव 1 आरो 2 डिसेम्बर खालाराव सानैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजानाय नैथि साननि हाबाफारि बायदियै फुंनि 8 रिंगायाव गौथुमनि फिरफिला बिरहोदों बागानफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि भाबधन बर', दखरा आफादनि आफादगिरि मनज नार्जारिया। सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय गौथुमानि गेवलां मेल जागायदों आरो बे गेवलां मेलखौ मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लानानै मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होयो बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि काथिराम बर'आ। भाबधन बर'नि मेल सामलायनाय बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि देवबार रामसियारि, गाहाय फोरोंगिरि बरमाइ हिनजावसा गोजौ फरायसालिनि। थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि दिनेश ब्रह्मआ। जर'खा आलासि महरै बाहागो लायो फारियै बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद राजेन खाख्लारिया। माननि आलासि महरै बागानफारा ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि फोरोंगिरि, गोबां बारग' एबसुनि दैदेनगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' दैदेनगिरि, बरबरि नयाबस्ति सुबनखाता दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे बे गेवलां मेल जथुम्मायाव बागानफारा ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लादों। गिबि सान 1 डिसेम्बर खालारखालि थान्दै जथुम्मानि गेजेरजों दखरा आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै नेहाथारि महरै यारमेस नार्जारि आरो आफादगिरि महरै सनेस्वर स्वर्गियारिनो बिबान होनानै गोदान आफादखौ दाफुंना लादों। बाक्सा जिल्लानि मोनसे गोख्रों दखरा आफाद बागानफारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरोबाव बागानफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा बिथांमोना जथायै साननैनि हाबाफारि लानानै खुंदोंमोन आरो दिनै जोबथा हाबाफारि गेवलां मेल आरो बेवहाय बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जों फोथायो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जानायनिफ्रायनो 2022 मायथाइसिम 1967नि 15 फेब्रुवारि लानानै 2022 मायथाइसिम जों 57 इयार्स जाबाय आरो बे 57 आबुं बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारि सिनायथि रैखाथि आरो थामोनथायनि थाखाय जों जिखिनि खामानि मावदों गासै बर' हारिनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावदों आरो बेफोरखौनो जोंहा 2 बोसोरनि थाखाय जोंहा बिबान बोथोराव जों फैयो आरो बे 2 बोसोरावनो जोङो गासै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोङो मावनो थाखाय जों माखासे मावथांखि लायो आरो बेफोर मावथांखि आरो मावथांखिफोरखौ जोङो बोसोरसालिया जथुम्मानि गेजेरजोंनो जोङो गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजानि जों फोरमायनाय जायो आरो बेवहाय फैनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समफोराव मा मावनो लादों आरो बे मावनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि रायजो राजाफ्रा बोरै जोंनो हेफाजाब होनांगौ बेफोर बाथ्राखौनो जों दिनै फोरमायलायनाय जादों आरो रायजो राजा बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। खुलुमबाय। बागानफारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 29थि बोसोरसालि जथुम्मा आरो बागानफारा गुदि बर' थुनलाइ आफादनि 22थि बोसोरारि जथुम्मा जयै सेनाव थालखुसि गामि जौगासार आफाद, थालखुसि माजुलि सुपा, थालखुसि गिरापारा, सामरेदार, खाग्राबारि, मादालदाना, बालाखुर बे जथाय गामि आफादनि बानजायनायाव नैबे थालखुसि गामियाव खोब साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। मैयानिफ्राय बे हाबाफारिया जागायदों। मैयानिफ्राय जागाय दिनै नैथि सान, दिनै गेवलां मेल। जोङो मैयायो गोबां फरायसाफोरनि गेलेनाय बादायलायनाय, हारिमुवारि बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय बेफोर हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों जाहाथे इयुनाव जोंनि लाइमोनफोरा थुनलाइयारि आयदायावनो होन, हारिमु आयदायावनो होन आरो गेलेनाय आयदायावनो होन जोङो साफ्रोमबो जाहाथे गोजौ फारसे दावगालांनो हायो बेफोर थांखि आरो नोजोरखौ लानानै बेफोर हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै गेवलां मेल
बे गेवलां मेलाव जोङो जोंनि मानगोनां आलासि गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायदों देवबार रामसियारि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मानगोनां बिथांखौ जों हांख्रायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि उमेश दिनेश ब्रह्म सार बिथांखौ जोङो हांख्रायदों बे लेखायैनो जोंनि गेवलां मेल बे जोंहा सोलिगासिनो दङ फोरमायनो गोनां बाथ्राया जाबाय जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 29 बोसोरसालिया जथुम्मा बेवहाय जोङो थान्दै जथुमनि गेजेरजों फैगौ 2025 आरो 2026 मायथाइनि थाखाय गोदान मावफुं आफाद दानानै लानाय जादों बेवहाय आफादगिरि महरै सनेस्वर स्वर्गियारि आरो गाहाय नेहाथारि महरै यारमेश नार्जारि बिथांमोनखौ बिबानाव होनानै जोंनि जि गोदानै दाफुंनाय मावफुं आफाद बेखौ जोङो दानानै लानाय जादों बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव मोन 60टा गामि आफादफोर दङ जोंनि बागानपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बागानपारा गुदि बर' थुनलाइ आफादनि थांखि आरो नोजोरा जाबाय जोंनि बे दख'रानि सिङाव थानाय गासै गामि आफादफोरनि जोङो गासैनिबो गामि हाबनानै जोंनि नैबेबायदि कनफारेन्सफोरखौ खुंनायनि जे थांखि बेखौ लानाय जायो मानोना जोङो मोनसे जायगायावल' बे हाबाफारिखौ खुंबाय थायोब्ला जोंनि ओनसोलनि लाइमोनफोर जोंनि उन्दै गथ'फोर बिथांमोना मोनसे जौगाखां गोसो एबा बिथांमोनखौ थुलुंगाखांआरि होनो थाखाय जोङो सुबिदा जाया बेखायनो गुबुन गामि आफादाव लानानै जाय बिथांमोना एसे गोजान जायगायाव थांनानै बाहागो लाहैनो उसुबिदा जायो दा बैफोर सुबिदाफोरखौ जाहाथे गावबा गावनि गावबा गावनि ओनसोलाव थानानैनो जाहाथे सुबिदाखौ लानो हायो दा बैफोरनि थांखिजों जोङो बैफोर हाबाफारिखौ लानाय जायो आरो लोगोसे जाय जायगायाव जोङो खुंहैयो बैफोर हाबाफारिया जाहाथे जोंनि मानगोनां आलासि बिथांमोननि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि गामि आफादाव जाहाथे एसेब्लाबो सोलायनाय लाबोयो एसेबाबो जोंखौ थुलुंगाखां होयो बेफोर थांखिखौ लानानै जोङो गुबुन गामि आफादाव बे हाबाफारिफोरखौ लाबाय थानाय जायो मैया जानानै थांनाय दख'रा आफादनि आरो बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम बेनि गेजेरजों जोङो मोनसे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन आथिखालनि लाइमोनफोरनि दावगानाय बिथिङाव बिगोमाफोरनि जि बिहोमा बे आयदाखौ लानानै जोङो सावरायदोंमोन आरो बेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों मोनसे थांखि हिसाबै लानाय जादों जे जोंनि गुबुन गामि आफादफोराव जोङो जोंनि नैबे गोदानै दाजानाय जि बिबानगिरि बिथांमोन बा जोंनि नैबे दख'रा आफादनि जि मोनसे मावफुं आफाद बे मावफुं आफादनि दैदेननायाव गामि हाबनानै जोंनि इयुन जोलैफोरा बोरैहाय दावगालांनो हायो जोंनि बे इयुन जोलै दावगानायाव जोंनि बिगोमाफोरनि बिहोमाया मा बेफोर गासै बाथ्राफोरखौ लानानै गामि एवारनेसनि जि प्रग्राम बेखौ लानो थाखाय जोङो बेवहाय थांखि लानाय जादों।